खिबुजों फैनानैहाय आर'नाइखौ गोदनानिफ्राय सिख'नानैहाय माने खिबु फुगारहैबाय आरो आथुनाव फुफ्लेलाय खिबु फुफ्लेनानै गावगा मोनामसुदों आरो। खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। मोनसे दुखुनांथाव जाथाय लोगोफोर, बे दुखुनांथाव जाथाया जोंनि बर' हारिनि सासे इउटुबारजों जादों। बे जाथायानो जाहैबाय जोंनि बर' हारिनि आर'नाइ। बे आर'नाइखौ गुबुन रायजोआव लासिं सिं आरो दुखुनांथाव खालामदों। माने बे आर'नाइखौ ओरैबायदि खालामदों, नोंथांमोना भिडिअखौ नायबाय थाबाथाय बुजिगोन। अब्ला जों गिबियावनो बेंजों नार्जारिनो फन हरगोन, माबोरै जाखो माबोरै माखो बेखौ जों सोंहरगोन। बिथाङा दा कर्नाटकआव दंहैयो। जों दा बिथांनाव फन खालामगासिनो दङ नैबे मोनसे मबाइलजों। आं दा फनखौ खालामग्रोनि। जेब्ला फना नांगोन अब्ला नोंथांमोना गासिबो जारिमिनखौ मिथिजोबगोन। मानोना बे जारिमिना बिथांजों जादों। फना नांगासिनो दं नै। खुलुमबाय। औ नोंथाङा एसे फ्रि दंना? औ नोंथांजों जे मोनसे जाथाय जादोंमोन दाख्लै साननैसो सान सिगां। नोंथाङा जेब्ला मोनसे फेस्टिभेलाव थांदोंमोन अब्ला नोंथांनि आर'नाइखौ गाज्रि आखु दिन्थिदों होननानै खोनादों। बे बोरै जानो मोनखो, माबोरै जानो मोनखो, फार्स्टनिफ्राय खोन्थानो हागोन नामा? गिबियाव नोंथांमोना बबेयाव थांदोंमोन, माबोरै जानो मोनखो, बेखौ खोन्थाजोबनो हागोन नामा फारियै फारियै? गाज्रि आखु दिन्थिदोंमोन आर'नाइनि सायाव बेथ' सैथो। ओमफ्राय बिसोरो बुजिगोन ना बुजिया बे आर'नाइखौ आं मिथिया। गावसोरनिबा खायदावनायसो सानखो ना माखो। मानसिफ्राथ' माने सिगांथाराव बिसोरनो दासारा होननाय मोनसे फुजा जायो। बेयावहाय गावसिनि राजानि, गोदोनि राजानि फोलेरफोर बिदि माने राजाफोरनि द्रामा खालामो आरो सानथ्रि राजा बेफोरबायदि खालामनानैहाय बै गोदोनि थैनानै थांनाय मन्थ्रिनि मुसुखाखौ लानानैहाय बेबायदि गावसिनि कालसारखौ गोसोखाङो आरो गावसोर। दा बे फेस्टिभेलावहाय जोङो थांदोंमोन। थांनाय समावहाय भिडिअ खेबगासिनो दङ, गेजेर गेजेर साइड थांगासिनो दङ। आं भिडिअ खेबबाय थानाय समावहाय माने दसे सम भिडिअखौ स्टप खालामनानैहाय आङो जं थाबायदों आरो। बेयावनो मुकुट गाननानै, राजानि मुकुट गाननानै, माबा राबननि मुकुट गाननानै मोसाग्राफ्रा खिबुजों फैनानैहाय आर'नाइखौ गोदनानिफ्राय सिख'नानैहाय माने खिबु फुगारहैबाय आरो। बिदि जादों। ओमफ्राय बे फेस्टिभेला सानाव ना मोनायावमोन? सानाव। सानावनो? औ सानाव दसे समल', 2-3 घन्टानिल'। ओमफ्राय नोंथांमोना बेहाय ओरैनो नायनो थाखाय थांदोंमोन जाहैबाय? औ बेखौ नायनो थाखाय थांदोंमोन जाहैबाय जोङो। ओमफ्राय नोंथाङा बे आर'नाइजों बिदि खिथु गारनायखौ माबायदि मोनखो? जेनेबा बेबायदि भिडिअ बानायासै नामा बे समाव? भिडिअथ' आङो बानायदों मोनसे। नङा बेबायदि जाथाय जानाय समाव, बेबायदि जाथाय जानाय समाव? बेबायदि जाथाय समाव आं भिडिअआ स्टकआव दंमोन। ओमफ्राय ससे क्लिप मोनदों आङो। बे आथुनाव फुफ्लेलाय खिबु फुफ्लेनानै गावगा मोनामसुदों आरो। बिदि खालामदों आरो। राथिं उनावहाय केमेराखौ नुनानै बियो थाखोमाबायदोंमोन मुकुट गाननायब्लाबो। बे सिख'नाय समावथ' मोनासै, आंनि भिडिअआ स्टकआवसो दंमोन नालाय। माने नों बेरायगासिनो थानायावनो बे जाथाया जादों जाहैबाय? औ आं सोर गिदिंफिननायजों लोगोसे आं अन खालामफिननो केमेराखौहाय। ओमफ्राय बे भिडिअ क्लिपखौ ससे देखायनो हागोन नामा? ना दाख्लै वाट्सएपआव हरनाया बेनोमोन नामा? औ बेनो। ससे। ओमफ्राय मा जायगायाव जादोंमोन बियो? माबानि दुसेरा ना मा होनदोंमोन? बियो कर्नाटक स्टेटनि सिङाव थानाय मान्डिया डिस्ट्रिक्ट, ओमफ्राय श्रीरंगापाटना मेन रड, माइसुर थांग्रा मेन रडनाव। ओमफ्राय जाथाया जाखांनायनि उनाव नोंथाङा माबायदि मोनखो, जेनेबा आर'नाइखौ बिदि खालामनायखौ? आं बिदि खालामजानानै दुखु मोनदों, लाजिदोंबो। सोरबायाथ' आंखौ जा मिनिदोंना बिदि खालामजानायनि। माने मानसिफोरनि सिगाङावनो बिदि खालामबाय जाबाय नोंनि आर'नाइखौ? औ। जोबोद दुखुनांथाव जादों होनबा बियो। रागाबो जोंदों, लाजिनायबो मोनदों थिखोनानै बिदि खालामजानानैहाय। खमसे खम असिना मानसि नुयोला बेफोरबायदिथ' खालामनो नाङाना बिसोरो। माने गोबां जायगाफ्राव बिसोरनिखौ बेफोरबायदि मान सनमान गैयि खालामनायखौ नुनो मोना आरो बिसोरखौहाय। गुबुन जायगानि मानसि फैयोब्ला रेसपेक्ट होनो रोङा। जायगा बिदिनो आरो। ओमफ्रायथ' बे फुजाफोरावथ' पुलिसफोरबो दंमोन जाहैबाय? एकदम पुलिसफोर टाइट गोजाखा। पुलिसफोर टाइटखा, होमब्लाबो पुलिसआथ' जेबो बुङाखिसै। मिथिनानै बानायदोंना मिथियालासिनो बानायदोंना मिथियालासिनो बानायदों बायदि सानदों नोंसिनिबा जेनेबा?
बिसोर मिथिना बानायदों ना मिथियालासेनो बानायदों बेखौ आंबोथ' मिथिले जाहैबाय। ओमफ्राय नोंसोर बे सोर साबैसे थांदोंमोन? जोङो इयावहाय आदा थांदों, सान्दिया सनियानि बिफा, ओमफ्राय सान्दिया सनियाजों जों लोगोसे जों साब्रैजों थांदोंमोन। आंनि सिगांमोन, आं उनावमोन आरो। अब्ला नोंथांसिम आरो माबा मोनसे बुंबावनो लागा दं नामा बेनिनो जाथायनि सायाव? जाथायनि सायाव आं बेखौनो लुबैदोंमोन आरो जोंनि बर' हारिनि जायनाखि सिनस्रि बिथांमोनखौहाय बिनि सायाव एसेब्लाबो माबा खालामजानो लुबैदों आरोखि आं, माने फोरमायथि हरजानो लुबैदों आरोखि कर्नाटक सरखारखौहाय एसे टेक खालामनानैहाय ओरैबायदि लाइसेन्सिं खालामनाय दे बर' हारिनि आर'नाइखौ बिसोर मान सनमान हानि खालामनाय जादोंना। बिसोर मिथिया जानो हागौ, मिथियालासिनो सिनायालासिनो बेफोरबायदि खालामलाबायनो नाङा। माने बेखौनो लुबैयो आरोखि आं। अब्ला लोगोफोर नोंथांमोना मिथिबाय जानांगौ बिथाङा मा बुंखो। अब्ला बेंज्लाय नोंथांजों दान्दिसे दोनथ'नोसै, आं दा रायजोफोरनि एसे रायलायबावनि। दे गोजोननाय थाबाय बेखिनिखौ फोरमायहरनायनि थाखाय। गोजोननाय थाबाय गासै रायजो राजाफोरनो मिथिहोनायनि थाखाय। दे होमबा दोनथ'बाय। दे। लोगोफोर नोंथांमोना खोनाबाय जानांगौ जोंनि बर' हारिनि आर'नाइ, जायबा जोंनि बर' हारिनि सिनस्रि बा हारिमु, जोंनि ट्रेडिसनेल मोनसे लाग्रा बुस्थु बा गोरनायाव फानग्रा बुस्थु, बा जों बेखौ आलासिफोरनो होयो। गुबुन हारिनि आलासिफोरा जोंनियाव फैबाथाय जों बेखौ होयो। बे मोनसे जोंनि रेसपेक्ट गोनां। बेखौ माने गुबुन रायजो कर्नाटकानि मान्डिया जिल्लानि बबेबा मोनसे जायगायाव बिथाङा होनखाबाय। बे जायगायाव मोनसे फुजा जागासिनो दंमोन जाहैबाय, राबनफोर मोसानाय बायदि बायदि भिडिअखौ नोंथांमोना देखायगासिनो दङ। बेबायदि जादोंमोन जाहैबाय। ओमफ्राय बेहायनो बेंज्लायमोन नार्जारिमोना थांबाय। ओमफ्राय बेहाय सासे मुर्ति गाननाय माने खसाब गाननाया बेखौ आर'नाइखौ सिख'नानै आथोन हुगारबाय, खिथु हुगारनानै बेखौ मोनामसुबाय जाहैबाय। ओरैबायदि लाजिदोंमोन जाहैबाय बेंज्लाय नार्जारिया। बिथाङा गावनि चेनेलावबो बुंखादों, बिथाङा गावनि चेनेलाव भिडिअ बानायदों बेनि सायाव। जाय बिथांमोना बिथांनि चेनेलखौ नायाखै बिथांमोना नायबानो जाबाय, आरो बिथांनि चेनेल लिंकखौ नैबे डिसक्रिपसनाव मोनगोन। अब्ला लोगोफोर नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो? बिनि सायाव माबा मोनसे राहा लाजानो लुगैना लुगैया बेखौ नोंथांमोना नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। आरो बिथाङा बुंनाय बायदिब्ला जोंनि बर' हारिनि आफाद गौथुम बेखौ एसे एक्सन लाजानो लुगैदों। माने एक्सन माने माबायदि ओजोंहाय फोरमायजानो लुगैदों आरोना, जेनेबा बे बर' हारिनि मोनसे हारिमु हिसाबै बेखौ सिनायथि होनो थाखाय बिथाङा लुगैदों। अब्ला नोंथांमोना बेनि सायाव मा सानो बेखौ बुंहरदो। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। आं जोबोद दुखु मोनदों, बेनिखायनो आं बेखौ भिडिअ लाबोनाय जाबाय जाहाथे जोंनि रायजोफोरा मिथियो। आरो जाय बिथांमोना लाइक खालामनो गोसो दं खालामबानो जाबाय, साबस्क्राइब खालामनो गोसो दं खालामबानो जाबाय। जुदि खालामनो गोसो गैया दा खालाम। गोजोन्थों, एसेनोसै। जै बर' हारिनि।